बिजनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरनि गोरबोआव बा गोरबोखौ बोनो हानाय रंजालि बैसागु बिजनि दख'रा एबसुनि बैसागु फालिनाया जादों होननानै जोङो सानो। जायनि थाखाय गोजान गामिनिफ्रायबो गोथौ गामिनिफ्रायबो बे रंजालि बैसागुखौ नायनो थाखाय बयबो गारि रिजार्भ लानानै गारिजों फैनानै बेवहाय नायफैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो बेखौ जों लाखिलांबाय थानांगोन। जोंनि गुबै बैसागु रंजानाय जोंनि दोरोङारि खान्थि बेखौ जोङो लाखिलांबाय थानांगोन। दा जोङो रेकर्डिं मेथाइजों जुदि मोसायोबा जोंनि ओनसोलाव दामग्रा देग्रा गैया जागोन। बेखायनो जोङो बायध'था दामनानै मेथाइ रोजाबनानै मोसाथारनांगौ बे खान्थिखौ खालामना होनाय जादों। दा जोंनि बे बिजनि दख'रा एबसुनि 19थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बेखौ खुंनो थाखाय दानानै होजादोंमोन। जोंहा मासिगिरि महरै बिजनि दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि देरहासार गयारि आरो लिंथुमगिरि हिसाबै दख'रा एबसुनि सासे नेहाथारि सरजित बर' बिथांमोनखौ खुंफुं आफादनि मासिगिरि आरो लिंथुमगिरि बासिनानै जोङो बिबान होनानै जोङो बे साननैनि हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो थाखाय बिबान होनाय जादों। आरो बेबायदियैनो बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो सानसुमै फोरोंगिरि लोगोसे बिजनि नोगोरनि बर' न'खरफ्रा बिजनि नोगोरनि रायजो राजाफ्रा जोंनो मदद खालामहरबाय, रांखान्थि हरनानै मदद खालामबाय। बिजनि गोबां बिजनि ओनसोलनि आरो सारा चिरां ओनसोलनि जोंनि फालांगिरिफोरा जोंनो रां अनसुंथाइ हरनानै जोंनि खुंफुंनायाव मदद खालामबाय। दा बिनि थाखाय जोङो बयनिसिमबो बिजनि दख'रा एबसुनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों आरो रंजालि बैसागुनि बिथांमोननिसिम जोङो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बिथांमोननि न'खरा आलो गोजोनै संसार मोनजालांथों, इयुनाव गावनि फालांगिखौ आरोबाव साबना हामनायै जोङो बिथांमोना जाहाथे लांनो हागोन जोङो खावलायदों। बिजनिनि राजनिथि दैदेनगिरिफोर जोंनि बिजनिनि EM धीराज बरगयारि लोगोसे जोंनि MCLA धनन्जय बसुमतारी बिथांमोना जोंखौ मदद खालामदों। दा बिनि थाखाय बिथांमोननिसिमबो साबायखर बावदों आरो जोंनि बारग' MLA कमल सिंह नार्जारी बिथाङाबो जोंखौ मदद खालामदों। दा बेनिखायनो जोङो बिथांमोननिसिम साबायखर बावबाय, साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावबाय। दख'रा एबसुनि सिङाव थानाय गासै दालाइ एबसुनि आफादगिरि नेहाथारिफोरनिसिम साननैनि हाबाफारियाव दालाइ एबसुआ दख'रानि खावलायनाय बायदि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय जोङो साबायखर बावदों आरो खुंफुं आफादनिसिम साबायखर बावबाय। बिजनिनि गासैबो रायजो राजा सानसुमै फरायसा बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो जोंनि जि बैसागो मोसानाय 20था हानजाया दिनै बाहागो लाबाय बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय आरो इयुनाव जोङो साबसिनै जोङो बाहागो लागोन, आरोबाव जोङो मोजांसिन खालामलांनो नाजागोन बेखौ खावलायबाय। आरो बिजनि ओनसोलनि मोनफ्रोमबो बैसागु खुंफुं आफादा जोंनि दख'रानि स्टाइलजों जोंनि गाइडलाइन बायदियै गामियावनो खुं, क्लाबानो खुं, जोंनि दख'रानि गाइडलाइन बायदियै जुदि बैसागु फालिनो हायो। बिजनियाव जोङो गुबुन गुबुन बिथिङाव जेरै सिनायजायो, जोङो गेलेनाय बिथिङाव, थुनलाइ बिथिङाव लेखा गोरोंसिन थानाय जायगा होननानै जोङो मुलुगाव मिथिजायो। मोनफ्रोमबो कलेज इउनिभारसिटियाव बिजनि प्रफेसारफोर दङ। जोंनि हारिमुआव खम नङा, बेखौ जोङो लाखिलांबाय थानो हागोन। बिजनि हिसाबै जों खौसे थागोन। बे मोन्थोरखौ लानानै इयुनाव जोङो रंजालि बैसागुखौबो मोनसे नोजोरजों खुंनो हायो। बिजनि दख'रा एबसुनि सिङाव मोनसे फ्लेगखौनो बाहायनानै, मोनसे खान्थिखौनो बाहायनानै जोङो खुंनो हायो। बिनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो बैसागु खुंफुं आफादफोरखौ दिनैनि बे खुंफुंनायनि गेजेरजों खावलायबाय आरो जोंनि 19थि रंजालि बैसागुखौ सोब गाजा गोमजायै खुंफुंनायाव मदद होनायनि थाखाय गासैबो बादायारि, गासैबो गेलेनायाव, रोजाबनायाव, मोसानायाव गासैयावबो बाहागो लानायनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साबायखर बावबाय। जोबनायाव 1433 रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गेदेरफोरनिसिम खुलुमनाय सिबिनाय, लोगोफोरनिसिम गाहाम हामलायनाय, उन्दैफोरनिसिम बोर सारस्रिनाय, अननाय मोजां मोननायखौ बावबाय आरो रंजालि बैसागुआ बयनिबो जिउआव जाफुंसारनाय लाबोथों। साख्रिआवलाफ्रा मोजां साख्रि मावनो हाथों, आबादारिफ्रा मोजां आबाद मावनानै गावनि गथ' गथायखौ मोजां लेखा फोरोंनो हाथों बेखौ खावलायबाय। आरो बैसागो जानायनि उनाव दिनै 8 थारिख जाबाय, बैसागोखौ जों गोलाव सम लाङालासिनो बैसागो जानायनि उनाव बयबो गाव गावबागावनि हाबाफारियाव नांथाबफिनगोन। आबादारिया आबाद मावनायाव, फोरोंगिरिया फोरोंनायाव, साख्रिआवलाफ्रा साख्रि मावनायाव आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजां सोलोंथाइ लानानै गावनि इयुन थांखिखौ जाफुंहोनायाव, इयुननि केरियारखौ लांनायाव जाहाथे नांथाबफिनगोन, बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो खावलायहरनाय जाबाय।